मानो नों फैथारनांगोन आंखौ नोंखौ आंनि फिसौखौबो लाबोफा आरो नों फैदो जेराव चिरां जिल्लानि सिङाव थानाय धालिगाव गामिनि थागिबि जगदीश मुसाहारिनि बिसि रैसुमै मुसाहारि आरो फिसाजो लक्ष्मी मुसाहारि बिमा फिसा सानैया थांनाय 5 जुननिफ्राय गोमानानै दं। आंनि मुङा जगदीश मुसाहारि आंनि हिन्जावानो माने गोमानाय जादों आरो नामा रैसुमनि मुसाहारि। मोनथिनो मोननाय बादिब्ला थांनाय रबिबार बारायखालि बेलासिनि 4 बाजिसोआव नखरनि रावखौबो मिन्थिहोआ जासे रैसुमै मुसाहारिया फिसाजो लक्ष्मी मुसाहारिखौ लानानै बहाबा थांदों। खालि 3टा टाइमाव अबाय ओंखारलांखो रावबो नुवाखै। दा आंबो गैयामोन न'आव गावनि न'आवनो दंहैयोमोन। नखरनि सुबुंफोरा जेरावखि थाया मानो गथ'खौ लानानै न'सिम फैफिननांगौ होननानै खौरांनि गेजेरजों खावलायहरदों। जेरावखि थाया मानो आरो सोरबाफोर लांदोंबाबो माने फैफिननांगौ न'आव बेखौ आं लुबैदों आरो। सोरबाफोर बहाबाफोर नुयोब्ला खोन्थाहरनो खावलायदों नखरनि सुबुंफोरा। नुवा मानो जोंनि बर' हारि जानानै जायखिया लाबोफिननायखौ आं बबेबा नुयोबा मायोबा खिथाहरनाय बा लाबोनायखौ आं लुबैयो आरो। नखरनि जानबुं नं 9706245359। आंनि मुङा जगदीश मुसाहारि आंनि हिन्जावानो माने गोमानाय जादों आरो नामा रैसुमनि मुसाहारि ओमफ्राय गथ'नि नामा लक्ष्मी मुसाहारि आरो। दा रबिबार खालि 3टा टाइमाव अबाय ओंखारलांखो रावबो नुवाखै। दा आंबो गैयामोन न'आव गावनि न'आवनो दंहैयोमोन। ओमफ्राय बे आं गैयियाव बियो अबाय ओंखारलांखो नुस्लाबासै आरो दा न'नि मानसियाबो नुवासै। दा बेखायनो जेरावखि थाया मानो आरो सोरबाफोर लांदोंबाबो माने फैफिननांगौ न'आव बेखौ आं लुबैदों आरो। दा नोंसिनि न'खराव माबा मोनसे दावराव दावसि जादोंमोन नामा? दावराव दावसिथ' जेबो जायाखै। दा माने मोजाङैसो दंमोन गासिबो आरो आंखौ माने खान्थालसो लायनो थिनहरदोंमोन नालाय दा बे थांनायावनो गावहा आंनि उनाव ओंखारलांनाय जाबाय आरो बिदि। आं खावलायो जायखिया जेरावखि नुवा मानो जोंनि बर' हारि जानानै जायखिया लाबोफिननायखौ आं बबेबा नुयोबा मायोबा खिथाहरनाय बा लाबोनायखौ आं लुबैयो आरो। मबाइल नाम्बार मादैनि सिनायथिया? आंनि नामा प्रफुल्ला मुसाहारि गामि धालिगाव पस्ट धालिगाव डिस्ट्रिक्ट चिरां। आदसा नोंसिनि न'खराव मा जादों? जोंनि न'खराव दाख्लै 5 तारिख रबिबार बेलासि 3टा समाव जोंनि बिहामजोआ सोरजों थांखो सोरजों दा ना सोरनावबा थाहैदों जों जेबो मिथिया। दा बेखौनो जों बिहामजोखौ जेरैबाबो नांगौ बिनि थाखायनो जोङो दा नागिरगासिनोबो थानायावबो होबाय। दा जेरावबो जों खबर मोनाखै बिनि थाखायनो जों बिहामजो फिसौखौ जेरैबाबो जोंनो नांगौ जों बिनि थाखायनो दा बे माबायाव हरनाय जादों। आलाय सिलाय बुथार जागोमानाय बा थैगोमानाय दाजाथों लांखारजानाय दाजाथों दिनै आंहा फिसाखौ आंहा नांथारगौ। गैयाबानो आं थांनानै थानायनि फिसायाबो थांनानै थानो हाखाया आरो आंहा बिफाया बेमारिखा। बे फिसाफोरखौ नुबासो आंनि बोराया देहाया गोख्रों जायो। फिसौजों रायज्लायनो मोनबासो आंनि बोरायनि बेमाराबो खारो। आंनि फिसा हिन्जाव रैसुमै मुसाहारि जेरावखि थाया मानो नों आंनि फिसा हिन्जावहाय नों आंजों फैनांगोन। आंजों लोगोसे नों फैनांगोन। नों आंनि फिसौखौ लानानै फैनांगोन। नोंनि फिसाजो गथ'नि न'खराव नों फैनांगोन। नोंनि बिखुनजोखौ नों गाज्रि मोन्दोंबाबो नोङो बिखुनजो होननानै साननांगोन। नोंनि बिहावखौ नों गाज्रि मोन्दोंबाबो नों बिहाव होननानै साननांगोन। नोङो फैथारनांगोन। नों जेरावखि थाया मानो दिनै नोंनि थाखायनो जोङो बिसिमाव हाहाकार जाबाय। ओंखाम जाया दै लोङा दिनै फिसौनि मोखांखौ नुवाखै। जेरावखि थाया मानो आरो नागिरनानै मोनबा लाबोदो आरो दोनखोमानो मोननाय नङा होखोमानो मोननाय नङा। जेरैखिबाबो नोङो लाबोथारनांगोन।